एसे माबायो गोरलैयो बे गोरलैयो गाव देखना है मेला गाव ए माथो गुरैसो बे खुलुमबाय लोगोफोर अनादर ब्लग फ्रम त्रिपुरा बेखौ स्टार्ट खालामबावबाय जोङो ओंखारबाय नैबे कटेजखौहाय बिदाय होनाय जाथ'सिगोन जोङो सिगोन दा गामि फारसे एमएलए सारनि गामियावहाय जोङो थांगोन ओमफ्राय गामिनि लाइफ स्टाइलफोरखौ एसे एक्सप्लर खालामनो नाजागोन जोंखौ लांनो फैबाय नैबे आदाया खुलुमखा औ बेबो गाइड बायदि खालामबाय बेबो गाइड खालामबाय जोंखौ बेबो एमएलए जों फाथायजानाय ब्रादार बेबो ब्रादार बिसोर जोंखौ हेल्प खालामदों गाइड खालामदों लकेलिटी दानिया जों थांसिगोन बलेर'जों गामि ओनसोलाव थांगोन नाउ एन्ट्रि टु महिन्द्रा बलेर' भाइस चेयारमेन सारा बियो माने मोनसे जनालानो बिसिना डिस्ट्रिक्ट जाहैबाय जनालनि बिथाङा भाइस चेयारमेन आरो एक्चुअलि बिसोरनि लाइफ स्टाइल थानाय जानाय गामिफोराव हाबनो गोसो नै बिसोरो एखेबारे 5 स्टार हटेलफ्रावल' थानो गोसो खिन्थु आं नै बेफोरबायदिनो एक्सपिरियेन्स लानो गोसो त्रिपुरायाव जोंनि कक बरक बिथांमोननि माखासे थानाय जानाय स्टाइल बेखौहाय नायनो नाजानि माइ गायनाया एसे खम खोमालाय बिसिनावनो बिराद खस्थ' जायोदां माइ खेती कम है थोड़ा आप लोगों का बहुत मतलब परेशान है उसमें पानी नहीं होता है पानी कम है इसलिए माने माइ गायनाया अखा हादैनि बरसाजोंनो बिथांमोना गायो एसे नै ओरै ओंखारहांबाय नै फिथाइ थायहांबाय बेनिफ्राय पलिटिकेल पार्टिखौ रायलायोब्ला बिथांमोना दा गावसिनि हारिखौ नोजोर बोनानैहाय गावसिनि जातिफोर ट्राइबेलफोरखौ नोजोर बोनानैहाय राजानि आन्दाराव मोनसे गोदानैहाय बिथांमोना पलिटिकेल पार्टि बानायबाय टिप्रा मटा होननाय जाया राजाजोंनो माने फाउन्डेसन खालामना होजानाय बिसोर गावसोर ट्राइबेलनि थाखाय एमएलए सारनि न'आव फैबाय जोङो नै एमएलए मानब दे बार्मा बिथां सारनि न'आव बिल्डिंआ बिसिनि सिगांनि न' बेबायदिमोन जाहैबाय नै सारनि न'निफ्राय ओंखारनायसै ओमफ्राय एमएलए सारा नैबेनो नै खुलुमखा सार खुलुमखा पारानि न' माने भिलेज हाउस आरो ओमफ्राय गाबोद्दी कहाँ ले जाएगा सर हम लोग को अभी गाँव देखना है मेरा गाँव अब्ला सारनि न'निफ्राय ओंखारबाय थाबायनानैसो बेरायगोन आरो एमडिसि माने जोंनि एमसिएलए फोरबायदि जाहैबाय आरो बेयो एमडिसिआ मेम्बार अफ डिस्ट्रिक्ट काउन्सिल बे मोनसे बाजार सक होनदो हाथि होनबाय इसोरखौहाय हाथि हाथाय आरो मोनसे खोथाया मा जाहैबाय लोगोफोर दा नै बनाय सासे एमएलएआ जोंजों थाबायनानैहाय बेयाव बेरायगासिनो दं बेयाव खुनु सिकिउरिटि गैया पिएसअ गैया रावबो गैया एसे बहुत फाराग दं जों मोनसे बाजाराव हाबबाय हाथायाव गांखौ फुजोबो खिन्थु सावथ्रुमा दांसिना नै ब्रयलार बेलाय नै नैबो बिसिनि मैगं बाजारखौ नायनो मा बुस्थु बेलाय बेयो गाग्लाबलाय नैबे थालिर मैखुन गोलाव जा लान्सारनि सेल खुमब्राया गथा फिसा नै जुवान एलक'हलिक दासो फैबाय सासे नै आं दहाय होननाया ओरै बे बाजार जाग्रा आरो दिनै बाजार दिन नङा नालाय खालि जाजोब्बाय आरो नै माखासेफोराथ' जोंनि हरैनि बायदिनो जाबाय नै नैबेवहाय माखासे इउनिक थाबावनो हागौ बेखौ नायनि हाजोनि औवा नामा इयो औवा बिजौ नै मेवाइथ' मोना नालाय दा समाव सानलाय मोनसे मेवाइ बादियानो मेवाइखौनो होनदो बिजौ नैबाव नायनि बिसोर साम' दं मानिमुनि दं फानो नै ओमफ्राय साम'बो फानोसो खिन्थु साम'आ एसे गुसुं बिसिना नै गुसुं अनला मेवा ओमफ्राय मेवाया बेनोसै आरो बिसिना दा समावथ' मेवा मोना नालाय औ बे औवा खिलिनाय गोजौ माने गोजौ जानायखौ सोमावनानै बै सिरिना गोग्लैबोयो औवायाबो थाबाय जोंना आरो मेवायावनो जानानै मा जायो औवाया खेबसेनो जोबो लाइफा जोबखायो बेयो नैबेनो आरो बियो एमएलए सारनि लकेल बाजार क्या लिया है बताइए लेबू लिया मिर्चा लिया उसका हमूक लिया बेगुन लिया मुया हम लोग मेवा बोलते हैं मेवा आरो ओरैबो दंबावो माथो बाजारा नै ओरैबा मा दं दानिया ना बाजार रोखोम दङ नै नाफोरा ओरैनिफ्राय नायदो नै बेखौ आसार बानायखानाय ना मा जाखो नै
सारा थांले हामबाय सार हामबाय सारा थांले ना दा सारनि गारिजों जिरायनायसै CUP 700 एमएलए सारनि गारियाव गाखोनानैसो गामि गिदिंनायसो जाहैबाय होनब्लानो मा खाफालो जोंलाय नै सारा थाबोबाय जोंखौ थिनहरबाय जों गामियाव हाबलांनायसै एबाराव बिराद मोजां नै भिउसा ब्लु स्काइस टुडे नैबो नुदों दा नै एमएलए आरो PSOबो फैफाबाय सासे हरफाबाय PSO माइ गायनाया खम एसे नुयो आरो माइया मोजां जायो गायब्लानो मोजां जायो नै बिसोर ट्रेडिसनेल हाउसआ एक्चुअली दा बिदि न'फ्रा खमलांबाय बिसोरनिबो बेजोंसो ओंखारलांनांगौ नै गाहायजों नै बे स्टाइलनि लामाया माने बिसोरनि माने लामाया बानाय जाथ'वाखै लामा होनब्ला बेफोरबायदिसै आरो बे सारनि गारि दा सर' जाबाय नै खेवनानै होजोब्बाय जोङोबो नै जायगाया माने सिगां लामाफ्रा गासिबो बिदिजोब होनो दासो आस्ते आस्ते डेभेलप जाबोबाय नै ओमफ्राय जों नायनायसै खुलुमखा एमएलए सारनि आनै माने बेफोरबायदि खोथा मिलायहोनाय माने जोंनिजों गोबां बाथ्राफ्रा मिलायो बेफोरखौ लोगो मोनलायब्ला माने सावरायलायो आरो नोंसिनिया मा होनो जोंनिया मा होनो बेफोरबायदि आरो थाइगिर बिफां नै जोंथ' थाइदिदसो होनबावखाय जाहैबाय थाइफ्लं बुफां अब मेंग' जों बुङो थाइजौ एसे बुङो थाइसुक नैबे थैलांबायदांलै बेथ' माबासोमोन लिचु जों हाबबोबाय नै फुराना सारनि न'आवहाय गोनांथि गैया माबायदि मोन नै बेफोर बिसिनि अबस्थाफोरा गोजाम न'आ इफोरमोन जाहैबाय नै बेफोरनिफ्राय देरलांनानै स्टुडेन्ट इउनियनाव खामानि मावनानै दिनै एमएलए जाहैबाय आरो बेलायनो बालाम बिफां दं खाथियाव बालाम थांसैना एमएलए सारनि बिमायनो बेयो बिनि न' दे खुलुमखा नायदो न'फ्रा हजों दंमोन ना इयो मैगं आदसा ओमफ्राय बिसोरनियाथ' सर्स अफ इनकाम होनोब्ला बेनोसै नै राबार शीट बे राबारानो बिसिना खेथिया फ्राय न'खरफ्रानो बेजों सोलिजोबखायो जाहैबाय बिसिना मा बेलाय मा नुदों राम थुलुंसि दङ राम थुलसि होनो बिराद नुदोंमोन माथो न' लुनाय स्टाइलफ्रा फ्राय बिदिनोसै आरो बिसिनिया हानि न' गोराथार आरो होमब्लाबो गाहायाव थांबावनि ओरैहाय थाखा गाहाय गोजौ जोब नै मोसौआ ओमफ्राय अमाया नै बिसिनि अमाया बिदिनो जोब जायो नामा जोंथ' माबा अमा थावख्रि जाखोन होनबाय ना खुगा गोलाव नै अमाया बिदि बिसिनिया नैबे जाहैबाय काल्टिभेसन खेथि मा गायगोन इयाव मैगं दानिया बिदि जावग्लिनांगौ जाहैबाय ना लामाया नायदो नै मानसि हान्थिग्रा लामासो दे बियो मयबा दुब्लियाव थांग्रा माग्रा नङा बियो नै लामा गामिनि लामा नै ओमफ्राय ओरैहाय मैगं गायग्रा जायगा नै गोजौनिफ्राय गाहाय नैबो अमा दंबावो नै मासे बे बानायनाया इसनियाबो एखे बे जौ गोरान ना मायो आदा बिथु गोरान ना नोंसिनियाबो ना गोरान ना गिसि ना मा गिसि बेनो जाहैबाय एमावा आप लोग का क्या बोलते हैं इसको जुआन ये चुआक कहते हैं हाँ चुआक के लिए आवान होता है ये जौ गिसि बानायनाया बेबायदि आरो इसनिया यहाँ से राइस ये बनता है राइस बियर बे माइरंजों बानायनाय नालाय ये टाइम में हुआ है और ये पानी खा भी सकते हैं आप लोग अभी पानी कोई बात नहीं मर जाएगा तो कॉफी में ले जाएगा नहीं झूठा हो जाएगा ना नहीं हमारा शादी में भैया इस तरह भी एक तो चावल होता है ना आटा होता है ना चलेगा आप लोग का ऐसा स्टाइल से होता है ना बर'फोरनि बायदियानो आरो एमएलए सारनि बिमानि फंबाय माने सारनि बिमाय बिनि न'आव
बेखौ बिराद हाफ्लेनानै जायो बिसोर फिसा फिसा खालामनानै हाफ्लेया फ्राय गोदैखौ बाहायो बिसोरो गया फिथाइया मोनबायलै एसिनि हनै र' जों ओंखारफिननोसै बेनिफ्राय ओमफ्राय अबेबा मोनसे बाजाराव थांबावनो नागिरदों खाथियाव माने हाथायाव ओंखारफिनबाय जोंब्ला नायदो रबार बागाना गोजौ गाहाय रबार जोबनाय दा बेलासि जाबाय ओमफ्राय आरो आरामसिन मोनबाय जायगाफोरखौहाय गुसु जाबाय दहायथ' एसे गरम बारामोन दा हाजोहां माहांजों बेबायदि जों थांगासिनो दंबावो आरो मोनसे हाथि दाकारजला हाथायाव थांगासिनो दं जों दा बेफोर हाया गासिबो पार्सनेल जोबसै आरो ना पार्सनेल प्रपार्टि जाजोब्बाय दाकाराजाला बेबो बयलारनि बिगुर लकेलनि आथिं गोदोनाबो आलदानो हनै अमा रिजेक्ट किलो कितना बेसे 400 बिगुरा एसे गोबा जायो ओरैबो अमा लाइन गासिबो अमा नै बिदियाबो थाखायजोब्बाय नै खर' माबा माबिया बे जाहैबाय बेबायदि मिट बाजार गिदिर बाजार आरो ओरैहाय लाइन इम्पर्टेन्ट बिसोरनि थाखाय माने बिसोर फाननो नालाय नाखौहाय जायो मथा मथि बरंके आसामनि सिन बरकदो बर'लेण्डनिफ्राय माने इनके बरक किसा निउस फैनिफ्राय आसामनि बर'लेण्डनि बर' नहीं चिरां ये नहीं मतलब सफाई नहीं किया है मुया आप लोग क्या बोलते हैं मेवा बरं क्या मेवा कौन-सा 50 रुपया बिकते हैं हमारे इधर फान्थाव नैबेलाय मा थागोन दा जंगली हाग्रानि जाहैबाय थागोन दा नैबे बजाखौ नै बजायाव बेसेबां एबा सोंलाय मथा बुस्थुखौ मो 50 रुपिसनो बजासेयाव नै दाम दङ बे बोथोराव गोथावसिनबो दामाबो बारा जाहैबाय नै बिराद फानो नै इदिखौहाय नै देलाय गयाव नाफाम बानायग्रा नाफामाथ' बे दहायनि बायदियानो नै रेडिमेड आरो नोङो न' बानांला बानायखाना लाबोनानै हाग्रानि जोब आरो नै बे हाग्रानि थागोन दा ओरैबो बेनोसै ओरैबो दङ बाजारा बिराद गोलाव माथो मा बेलाय बाइकन बोलते हैं आप लोग बाइकन बे गरसि बायदिलै मोनसे रोखोमनि ने खदगाव नांगौ गरसि बायदि ये थापियका ना थासुमलिसो बे नै थारायाथ' बिदि फानै थाराय मैफ्राय मैफ्रायनि फिथाइ मैफ्राय गुफुर जा बेनि फिथाइ मैफ्रायनि थास' जोंख्लाबसो नामा रायलाय बे जोंख्लाबासो नामा थास' ये भी नया है हम लोग के लिए हम लोग नहीं देखते हामुक होनो माबा बिजौ माबा दंफांनि बिजौ नामा थोड़ा सेल ले सकते एसे माबायो जंगली बे जंगली हाग्रानि सेन माने एसे बेंगली लोग नहीं खाते हम लोग ट्राइबेलफोर जाग्रा आरो बेबो मोनसे अराय बिलाइ जोग्लावरि नङा इयो आलागे जोग्लावरि नङा बेबो आलदा ने खुमखा गोखा गोखैयाव होग्रा खान्थालथ' फानखायो जाहैबाय नै खान्थाल दं दाबो थाइफं बेखौ थाइफं होनो नै बेखौ एसे आलदा नुदोंलाय बेबा मा माइरा पालं थङायो पालं ना बे बाजारा ओरै गोलाव आरो ओरै लामानो ओरै गोलावनो नों मा होनदोंमोनलाय न' खाथिला न' खाथिब्ला बुथुमना लांजोबसिगौ आं बस्थासे बेखौ बजा मोनसे गासैबो एसे खनसायना लांजोबगौमोन आरो जानाय जोबगौमोन आरो
माबा बुस्थु खोन्थानो नागिरदों र' बॉयल करके एमाव नङा इयो एमाव नङा बियो बातिमा बोलते हैं हा नाफे नापे नहीं बातिमा बोलते हैं बानाना जायो ये राइस से बनाया ना नहीं राइस नहीं जंगल ये जंगल का इस तरफ का है ओ। लहंगा लुंगा पहचानते लो आप लोग एक ये है ना कोचू जैसा है इंडियन आर्मी का ड्रेस जैसा है अलदर बेदर अंदर से वाला बनाना है। मिट्टी के जो है ये बॉयल करके बनाता है आच्छा आसाम नहीं दो बोरलेनी फेमनी के अलदर बेदरजों दानाय अलदर बेदरखौ लाबोना रुनानै नैबेबायदि प्रसेस खालामना फानो रोज का में दानाय और ये क्या है रे ये तो अलग चीज देखा आलदा नुबोलायबाय नै मा बुस्थु सिनायदों इखौ तुम्हारा तो मजा नहीं है जायो लोंसो हाग्रानि बुस्थु ये बोरलेनी फेमनी के थराय हा सोर सोर सिनायो खोन्थालायनो इखौ खोन्थालाय जंगलि ना जंगलि फ्रा दैयाव बिलोआव थायो आरो ए माथो गुरैसो बे अ बेखौ बाथोन जाबावनो ओइ बे मा सान मोख्रेबनि बायदि बिलाइआ ओमफ्राय नैबे गुरै नै बे दैयाव थायो जाहैबाय आरो खाख्लौआ माबाया एसे गुफुर नुयोलाय बांसिन नै माबाया मा होनोमोनलाय मैफ्राया गुफुर